लावाटिनलनि कारेन्टआ सेस पानी मार भी पानी काटी दिले दिले नुमी गुलो भेटिस औ नै माथो गोगोमान जोंथारबाय माथो ना खामजोबथारबाय सर्ट सार्किट जानानै बालि होना खोमोरगासिनो गोमोथाराखै ओइ फालिया ए दक्षिण फालेफ्राव मारले हबो इदो बाहेरत এই পিনিও জ্বলিছে বাহির পিনিও রাবারটো জ্বলি আছে एकदम खामथाबथारबाय गाहायाव दं गैला लामाबारटिनारनि कारेन्टारिनिफ्राय सेस दाइन जागोन जों गासिनो खुले पेलाय दिम दाबो गोमोरबावाखैसै नै गाहायाव दंबाय थाबावो आरोना FD এই পিনি জ্বলি আছে বাহির পিনি दंबावो অলপ আছে আৰু खामथाबथारबायलै खामथाबथारबाय माने बानायखासिनो आरो बिसोरो